खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय आं सिबि रानी ब्रह्म आसा खालामो नोंथांमोनहा गासैबो मोजाङैनो दङ नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो थांनाय 26 अक्ट'बराव बजरं लजिस्टिकनि ट्राकखौ दुथांफोरा लांखारदोंमोन जेराव 1,50 लाख रांनि मुवा बेसादफोर दंमोन लेपटप टीवी मटरनि पार्ट्सफोरजों लोगोसे मबाइलनि पार्ट्सफोर दंमोन गासै 1,50 लाख रांसोनि मुवा बेसाद दंमोन नाथाय दुथांफोरा मरिगाव धरमतलनि राजालामानिफ्रायनो लांखारदोंमोन ट्राकखौ बे जाथाय जानाय लोगो लोगोनो ट्राक ड्राइभारा पुलिसनो अजद होनायनि उनाव सिग्रोमनानै मयराबारि बरसल दलाइगावनिफ्राय खावजानाय 80 जौखोन्दो मुवा बेसादफोरखौनो बोखांनो हादोंमोन आरो बे दायाव सानै सुबुंफोरखौ एरेस्ट खालामनो हादोंमोन तफाजुल हुसैन आरो मनास आली मुंनि सुबुंखौ हमनो हादोंमोन दा बे लुथिनाय जाथायजों बा लांखारनाय जाथायजों लोब्बा थानाय गासै 9 खौ एरेस्ट खालामनो हाबाय पुलिसा आसामनि जागिरदआव गंसे केन्द्रीय विद्यालय लुनो थाखाय थांखि लानाय जादों आरो आसामनि गुबुन गुबुन जिल्लाफ्राव गंद जवाहर नवोदय विद्यालय लुनो थाखाय थांखि लादों मिरु सरकारा जायखौ लानानै प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मोदीनिसिम साबायखर बावदों आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्माया आसामनि गुबुन गुबुन जिल्लाफोर जेराव जवाहर नवोदय विद्यालयखौ लुनाय जागोन बेफोर जिल्लाफोरा जाहैबाय सनितपुर सराइदेव हजाइ माजुलि साउथ सालमारा मानकाचार आरो सोनाब कार्बि आंलं बेफोर गासै मोन 6 जिल्लायाव गंद जवाहर नवोदय विद्यालयखौ लुनाय जागोन होननानै फोरमायथिदों आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा जायनाखि रायजोआव दा मोसौ बेदरखौ लानानै गोबां दान्थे बिदान्थे जानाय सोलिगासिनो दङ आरो रायजोआव मोसौ बेदर जानाय आरो फाननायखौ बन्द खालामदोंब्ला अमा बेदर जानाय आरो फाननायखौबो बन्द खालामनांगौ होननानै गोबां सुबुंफ्रानो दाबि खालामदों बेनि सायाव डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा फिननाय होदों अमा बेदरनि फालांगिखौ बन्द खालामनांगौनि जेबो खोथा फैया होननानै बुंथियो बिथाङा उल्थायै अमा बेदरनि फालांगिखौ बांहोनो थाखाय गुबुन गुबुन स्किमफोरसो लाबोनाय जागोन होननानै बुंथियो डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा मानोना अमाया जोंनि रांखान्थि होननानैबो बुंथिबावो बिथाङा पुष्पा 2 सावथुननि प्रिमियार श' नायनो थांनायाव जिउ खोमानांनाय आइजोनि नखरनो 25 लाख रां होनो थाखाय फोसावबाय पुष्पा 2 सावथुननि एक्टर अल्लु अर्जुना मख'नो गोनांदि हायद्राबादनि सन्ध्या थियेटाराव पुष्पा 2 नि प्रिमियार श' दिन्थिनाय जादोंमोन जेराव अल्लु अर्जुनखौ नायनो थाखाय सुबुंफोरा गेटआव होंगो दोंगो जाफैदोंमन बेयावनो होंगो दोंगो नारा नाथार जानायजों 35 बोसोर बैसोनि सासे आइजो जायनि मुङा रेवाती बिथाङा जिउ खोमानो गोनां जादोंमोन आरो बिथांनिनो 9 बोसोरनि फिसाज्लायाबो गाज्रि जोखोम जानो गोनां जादोंमोन जाय दा देहा फाहामसालियाव फाहामथाय लागासिनो दङ जाथाय जानायखौ खौरां मोननायनि उनाव अल्लु अर्जुना थैनाय नखरनो 25 लाख रां होनो थाखाय फोसावबाय लोगोसेनो दुखुनि समाव नखरजों गसंफानो थाखाय खोथा होदों आरो जोखोम जानांनाय 9 बोसोरनि फिसाज्लाखौ फाहामथाय होनायाव मदद होनो खोथा होदों आरो नखराव थांनानै लोगो हमहैगोन होननानैबो टुइटारनि गेजेरजों फोसावदों फोरमायथिनो गोनांदि मुंदांखा सावथुन पुष्पा 2 खौ नायनो थाखाय सिनेमा हलफ्राव दासिमबो सुबुंफोरनि होंगो दोंगो जेब्लाबो हाउसफुल जानायखौ नुनो मोननाय जादों गिबि सानावनो 175 कौटिनि गोबां रां आरजिनो हादोंमोन पुष्पा 2 सावथुना नैथि सानाव 449 कौटिनि गोबां रां आरजिनो हादों आरो थामथि सानाव 600 कौटि फारसे आगान होनायखौ नुनो मोननाय जादों आरो पुष्पा 2 सावथुन मुलुगावनो मोनसे गोदानै रेकर्ड सोरजिदों RRR KGF 2 बाहुबली 2 बेफोरनि गासैखौबो रेकर्डखौ सिफायदों पुष्पा 2 सावथुना श्रीरामपुरनि MCLA सजल कुमार सिन्हा आरो 13 नं चिरांनि MCLA सायखं बसुमतारी बिथांमोनहा EMनि समायखिराखौ लाबाय UPPL आरो BJPनि सरकारा 1 बोसोर दंबावो बे 4 बोसोराव बिटिआरखौ स्मार्ट ग्रीन आरो गोजोन खालामनायनि जि थांखि दंमोन बेयो जाफुंबाय होननानै बिबुंथि होदों प्रमद बर'आ सिगांनि बायदि गोजोन गैयै थासारि गैला नर्थ इस्टनि मोन 6 शेड्युल काउन्सिलनि मादाव बड'लेण्ड काउन्सिलावनो बांसिन खामानि जादों आरो बियो डक्टर हेमन्त बिश्व शर्मानि थाखाय जादों होननानै प्रमद बर'आ बुंथियो लोगोसे बिथाङा बुंथिबावदि संबिधाननि 125 एमेन्डमेन्ट खालामनो थाखाय मिरु नखर मन्त्रि अमित शाहजों सावरायहैनाय जादोंमोन जायनि गेजेरजों नर्थ इस्टआव थानाय मोन 6 शेड्युल काउन्सिला आरोबाव गोहो गोरासिन जागोन आरो खामानि मावनायाव खाबु जागोन होननानै फोरमायथियो बिथाङा जेराव संबिधाननि 125 एमेन्डमेन्ट खालामनो थाखाय ड्राफ्टिं खालामनायनि खामानिया जागासिनो दं थाबैनो पार्लियामेन्टआव लाबोनाय जागोन आरो पास खालामनाय जागोन होननानै अमित शाहआ खोथा होदों होननानैबो फोरमायथियो प्रमद बर'आ बेनि अनगायैबो हाथियार गारनानै फैनाय गासैनिबो जेंनाखौ जाहाथे सुस्राङो बेनि थाखायबो सावरायनाय जादों जेराव आसामनि गिबि मन्थ्रिया जेंना सुस्रांनायनि गोबां खामानिखौनो मावखाबाय खालि मोनसे मोननै केसल' दंसै होननानैबो बुंथिबावो प्रमद बर'आ
27 जानुवारि 2025 नि गेजेराव बिचार गोरोबथाखौ इमप्लिमेन्ट खालामनायनि बाथ्रा बुंदों। नाथाय बेनि उनाव बिचार गोरोबथाखौ इमप्लिमेन्ट खालामनाया गोजाननि बाथ्रासै। बे खोथाखौ बुंथिदों गुवाहाटी जौसिन बिजिरसालिनि सासे सांग्रां उखिला। बिथाङा बुंथिदों दि बिचार गोरोबथाखौ इमप्लिमेन्ट खालामनो थाखाय बिचार गोरोबथानि सागानगिरिफ्रा सम सम दिल्लीयाव थांनानै मिरुनि मन्थ्रिफोरजों लोगो हमहैयो आरो समाज बिजोङाव बायदि बाथ्रा बुंफैनायखौ नुनो मोननाय जायो। जेरै बिचार गोरोबथाया इमप्लिमेन्ट जायाब्ला आलादा रायजो दाबि खालामगोन होननानै दिपेन बर'आ बुङो। नाथाय बिचार गोरोबथाखौ इमप्लिमेन्ट खालामनाया गनायथाव नंगौना नङा बेखौ सागानगिरिफ्रा मोजाङै नायबिजिरफिननाया गाहाम होननानै बुंथियो बिथाङा। आंनिबा बेयो गनायजाथाव नङा होननानैबो बुंथियो बिथाङा, मानोना बेयो बर' रायजो राजाफोरखौ थगायनायनि मोनसे गोरोबथासो होननानै बुंथियो। लोगोसे बिथाङा बुंथिबावदि बर'फोरनि जिउ बावसोमनानै मोननाय बिटिसिखौ रैखा खालामनायनि बेयो सम। बिचार गोरोबथानि गेजेरजों मोन 60 बियाब बांनायनि खोथा बुंदों, नाथाय बेखौ बुंनायनि सिगां संबिधाननि कनसेप्ट बा बाथ्राखौ रोखायै मिथिनानै लानाया गाहाम। बिटिसिनि मोन 40 बियाबनि डिलिमिटेसन जानाय आरो मडिफाइड सेक्सुडेलखौ माबोरैहाय मोननो हानाय बेखौ मिथिनानै लानाया गोनां होननानै बुंथियो बिथाङा। मोन 60 बियाब खालामोब्ला आर्टिकेल 14 खौ सिफायनाय जागोन होननानैबो बुंथिबावो बिथाङा। लोगोसे बुंथिबावदि 2004 मायथाइनिफ्रायनो बिटिसि गोरोबथाखौ सिफायनो थाखाय बर'फ्रा गोबां केस होबोदों नाथाय हायाखै। मानोना बिटिसिआ संबिधानिक सेफगार्ड दङ, नाथाय जोंसो बेखौ सिफायगासिनो दङ। बिचार गोरोबथा खालामनानै खेंसालियायै बिटिसिखौ जोंसो सिफायगासिनो दं। माखासे दैदेनगिरिफ्रा नुनानैबो नुयै बायदि, खोनानानैबो खोनायै बायदि जानानै दङ, रांनि थाखाय, पावारनि थाखाय आरो पजिशननि थाखाय होननानै बुंथियो गुवाहाटी हाइकर्टनि सासे उखिला। रायजोआव फेब्रुवारि दानाव जागोन पन्चायत बिसायख'थि। नाथाय बे खेबनि पन्चायत बिसायख'थिया राजखान्थिजों जेबो लोब्बा थानाय नङा। बेखौ फोरमायथिदों मन्त्रि रन्जित कुमार दासआ। बिथाङा फोरमायथिदों दि पन्चायतनि प्रेसिडेन्ट बा सेक्रेटारिया रावबो राजखान्थि दोलो जेरै बिजेपि, कंग्रेस, एजिपि दोलोनिफ्राय जानाय नङा। राजखान्थिजों लोब्बा गैयै सोरबा सुबुङाबो पन्चायत बिसायख'थियाव बाहागो लानो हागोन होननानै फोरमायथिदों बिथाङा। सोरबा सुबुङा साख्रिनिफ्राय आजिरा मोनबायब्ला आरो रायजो राजाफ्रा बिथांखौ गामिखौ सामलायजानो लुबैयोबा बा हास्थायोबा बिथाङा पन्चायत बिसायख'थियाव बाहागो लानो हागोन। बे खेबाव रायजो राजाफ्रा जायखौ हास्थायो बिथांमोनहानो पन्चायत बिसायख'थिखौ गेलेनो हागोन होननानैबो फोरमायथिदों मन्त्रि रन्जित कुमार दासआ। रायजोआव फिन एनकाउन्टार। दाखाथि केसआव सप्तासेयावनो सानै दाखाथिफोरा एनकाउन्टार खालामजादों। थांनाय मंगलबारावसो रमेश दैमारि मुंनि दाखाथिखौ गुलि गावदोंमोन पुलिसआ। दा आरोबाव दाखाथि बिश्वजित बर'नि सायाव गुलि गावदों। पुलिसआ फोरमायथिनाय बायदिब्ला हाथियार दिन्थिनानै आइजोफोरनि गोदोनानिफ्राय सना माला सेख'नानै लांदोंमोन दाखाथि बिश्वजित बर'आ। बे दायावनो पुलिसआ बिश्वजित बर'खौ गुलि गावदों होननानै फोरमायथिदों। मख'नो गोनांदि थांनाय मंगलबारावबो पुलिसनि गुलि गावनायाव रमेश दैमारिया जोखोम जानो गोनां जादोंमोन। पुलिसआ फोरमायथिनाय बायदिब्ला रमेश दैमारिया गोबां दाखाथि खालामनाय जाथायजों लोब्बा दंमोन। पुलिसनि रेकर्डनि बायदिब्ला 32 बोसोर बैसोनि रमेश दैमारिया जोबथेसालिनिफ्राय उदां जानाया दान मोनसेबो जायाखैमोन। उदां जानायनि उनावनो फिन दाखाथि खालामनो नाजाबावनायनि खौरां मोननायनि उनावनो रमेश दैमारिखौ हमदों पुलिसआ। नाथाय रमेश दैमारिया पुलिसनि सायाव गाग्लोबनानै खारनो नागिरनायावनो पुलिसआ रमेश दैमारिनि सायाव गुलि गावनो गोनां जादों, जायजों आथिं थोंसे जोखोम जादों होननानै फोरमायथिदों। सना माला बोख्लाबनायजों लोगोसे लांखारनाय आरो गोबां क्राइमजों लोब्बा दंमोन रमेश दैमारिया होननानैबो फोरमायथिदों पुलिसआ। रायजोआव मोसौ सिखाव सासेखौ गुलि गावदों आसाम पुलिसआ। मोसौ खावनायनि दायाव गुलि गावदों आजारुल इस्लामखौ। फोरमायथिनाय बायदिब्ला सुइफ्ट गारिजों मोसौ खावनानै लांगासिनो दंमोन दुथांफोरा। बेखौ खौरां मोननायनि उनाव पुलिसआ सिखावनि उन उन थांदोंमोन। नाका चेकिंबो लागायदोंमोन, नाथाय नाका चेकिंखौ बारनानै सिखावफ्रा खारलांदों। उनावहाय दुब्लि बारिजों खारलांदोंमोन साब्रै सिखावफोरा। बेयावनो पुलिसआ सिखावफोरनि सायाव गुलि गावनायाव सासे सिखावनियाव गुलिया नांदों, जायजों जोखोम जानो गोनां जादों। जोखोम जानांनाय सिखावनि मुङा आजारुल इस्लाम। श्रीमन्त शंकरदेव नगराव जादों बे गुलि गावनाय जाथाया। लंका, हजाय आरो गुबुन गुबुन जायगाफ्राव सिखाव खावनायजों लोब्बा दंबोयोमोन दुथांफोरा होननानै फोरमायथिदों। फुंनि 4 रिंगासो समावनो बे जाथाया जानो मोन्दों होननानैबो फोरमायथिदों आसाम पुलिसआ। नोंथांनि मेगनाव जेंना जादों नामा? जुदि जेंना जादोंब्ला आरो नोंथाङा मेगननि मोजां डक्टर नागिरदोंब्ला नोंथांनि थाखाय मोजां खौरां। बङाइगावनि आइ हस्पिटालाव फैगोन सिनियर आइ स्पेशलिस्ट डक्टर प्रबिन बसुमतारी। बिथाङा एम्स निउ दिल्लीनि बारग' एसआर, आरपिसि आरो दिल्ली जिएनसिटिनि बारग' आइ कनसालटेन्ट। डक्टर प्रबिन बसुमतारीनि अनगायैबो मेगननि डक्टर आशराफुल आलम आरो डक्टर मेघाली शर्माखौबो बङाइगावनि आइ हस्पिटालाव नोंथांमोनहा मोननो हागोन। लोगोसेनो कम्पिउटार पेक'नि गेजेरजों केटारेक्ट सार्जारि खालामनो हागोन, जेराव जेबो सानाय गैयालासे
फोथायनाय गैयालासे आरो गोख्रैनो गाहामाव फैफिननायखौ नोंथांमोनहा मोननो हागोन। आबुं थङा जाहैबाय बङाइगाव लवार आसाम हस्पिटालनि उल्था दिगाव बास स्टेन्डनि साखाथियाव। फुंनि 10 रिंगानिफ्राय मोनाबिलि 7 रिंगासिम मेगननि डक्टरखौ मोननो हागोन बे बङाइगावनि आइ हस्पिटालाव। माबाफोर सुलुं लानो गोसो दंबावोबा नोंथांमोनहा 6900949900 बे नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन। गोजोन्थों। दिनैनि भिडिअआ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।